रूपाली जयंती रंजाली बैसागु उदযাপन करिছে মই তেখেতসকললৈ বিহুৰ শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সমগ্ৰ গড়েশ্বৰবাসী আজি বড়ো শৰণীয়া অসমীয়া মাইনৰিটি বঙালী বিভিন্ন জনগোষ্ঠী ৰাজবংশী সকলো আমাৰ গড়েশ্বৰ অঞ্চলত আমি ক'ব নোৱাৰা সময়ৰ পৰাই একেলগে বসবাস কৰি আহিছে সকলো মিলাপ্ৰীতি ভাতৃত্ববোধৰ মাজেৰে এই ৰঙালী বিহুৰ দ্বাৰা উদযাপনৰ দ্বাৰা আকৌ গড়েশ্বৰত সকলোৰে মাজত মৰম স্নেহ ভাতৃত্ববোধ সদায় বাঢ়ি যাব মই গড়েশ্বৰ অঞ্চলৰ মই সকলো জ্যেষ্ঠসকললৈ মোৰ ৰঙালী বিহুৰ সেৱা মই জনাইছোঁ ৰঙালী বৈশাগুৰ আৰু লগতে মোৰ বন্ধু আৰু কনিষ্ঠসকললৈ মই আমাৰ পৰম্পৰাগত যেহেতু বিহু আমি মৰম আমি জনাওঁ তো মোৰ বন্ধু আৰু মোৰ কনিষ্ঠলৈ মই মৰম যাচিছোঁ আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আহি থকা বছৰটোত অসমীয়া আৰু বাংলা বছৰত আমাৰ যিসকল গড়েশ্বৰৰ আমাৰ পৰিয়াল আছে সবে শান্তি সম্প্ৰীতিৰে ভালকৈ নিজৰ সময়বিলাক আগুৱাই লৈ যাব পাৰিব ছাত্ৰ ছাত্ৰীসকল আমাৰ খেতি কৰা যিসকল আমাৰ দাদা ভাইসকল আছে ব্যৱসায় কৰা আমাৰ খেলুৱৈসকল আমাৰ শিল্পীসকল সকলো যাতে আগবাঢ়ি যাব পাৰে ইয়াৰ কাৰণে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ বীৰগোষ্ঠী হাৰিমু আপাদক মই বিশেষভাৱে ধন্যবাদ জনাইছোঁ তেখেতসকলে যোৱা 25টা বছৰ বিভিন্ন সমস্যাৰ মাজেৰেও আমাৰ সংস্কৃতিটো জীয়াই ৰখাৰ কাৰণে এটা বলিষ্ঠ পদক্ষেপ লৈ আহিছে আৰু আজি দেখিছোঁ নৱপ্ৰজন্ম আহি ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিছে খুব সুন্দৰ এটা পৰিৱেশ আৰু সেইকাৰণে আজি অসমখন যে অইন দেশতকৈ সুকীয়া বড়োলেণ্ডখন যে সুকীয়া আমি ইয়াতে দেখিবলৈ পাওঁ যে অইন ৰাজ্যবিলাকত যি সংস্কৃতি আছে ইয়াতকৈ আমাৰ সংস্কৃতিটো সুকীয়া আমাৰ সংস্কৃতিয়ে শিকায় যে জ্যেষ্ঠক আমি সন্মান জনাব লাগে কনিষ্ঠক মৰম জনাব লাগে আৰু সমাজত সকলো মিলিজুলি থাকিব লাগে আজি আমাৰ এই বিভিন্ন পৰ্ববিলাক উৎসৱবিলাকে আমাক সমাজখনক মৰমৰ এনাজৰীৰে বান্ধিবলৈ আকৌ শক্তিশালী কৰিবলৈ এটা নতুন পৰিৱেশ এটা গঢ়ি তোলে এই কাৰণে মই ইয়াত উদযাপনত আহি খুব ভাল লাগিছে আৰু তেখেতসকলে আগবাঢ়ি যাওক আগত আৰু ভালকৈ যাতে উদযাপন কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে শুভকামনা মই জ্ঞাপন কৰিছোঁ नैबे जेसेबांखिनि बेवहाय रादाब बुथुमगिरिफोरनि जे खौरांगिरिफोर दङ आं नोंथांमोननो गिबियावनो साबायखरखौ बावहरबाय आरो बे समाव आङो जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि रुपाथि मायथाइ फोरबोखौ फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय जेसेबांखिनि जोंनि मावथिफोर दङ जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि बिबानगिरिफोर दङ आरो लोगोसेनो रायजो राजाफोरा जोंनो जेसेबांखिनि सहाय एबा हेफाजाब होबाय आं बिथांमोनखौसो साबायखर बावनो लुबैदों बे समाव मानोना बिथांमोन नङामोनब्ला जोंनि गड़ेश्वरनि बिरगोस्रि हारिमु आफादनि जि थांखि रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायनि बेयो जाफुंनाय नङामोन दा दिनै बिरगोस्रि हारिमु आफादा 25 बोसोराव आगान होबाय बे 25 बोसोराव आगान होनायजों सोमोन्दो लानानै जोङो रुपाथि मायथाइ फोरबो फालिदों दा बे रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायाव जोङो जायफोर मावथि बिथांमोनखौ लानानै बानजाय आफाद दानानै होदोंमोन बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बै बानजाय आफाद दाखालिनि सानखालिनिफ्रायनो बिथांमोना खामानि मावबोबाय थादों आरो मावगासिनो दङ दा बिथांमोननि नाजानायावनो दिनै बिरगोस्रि हारिमु आफादनि रुपाथि मायथाइ फोरबोआ जाफुंसारबाय आङो बिथांमोना गावनि खामानिखौ दोनथ'नानै गावनि न'खरखौ दोनथ'नानै बिरगोस्रि हारिमु आफादनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ हमथाना लाखिनो खामानि मावनायनि थाखाय आं बिथांमोननो गिबियावनो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ आं बावहरदों जेसेबांखिनि बानजाय आफादनि दालाय आफादनि जेसेबां मावथिफोर दङ बिबानगिरिफोर दङ बिथांमोना सानथ्रोब हरथ्रोब बे आफाद माने खामानिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना हेफाजाब होदों आङो बिथांमोननो रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो जायफोर रायजो राजा बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखायै गोसो गुदुङैनो बिथांमोना जोंखौ राङारि अनसुंथाइ होनानै गोबां हेफाजाब होबाय जोंनि खावलायनाय लेखायैनो बिथांमोना जोंनि लुबैनाय बायदियैबो मालाबा जों लुबैनाय बायदि नङाब्लाबो बिथांमोना हानाय बायदियै जोंनो अनसुंथाइ होदों आरो अनसुंथाइ होनानै जोंनि बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ फालिनायाव गोबां जाफुंसार होनायाव मदद होदों आं बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों लोगोसेनो गड़ेश्वर हालामनि जेसेबां रायजोफोर दङ बिथांमोना जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोनायाव जोंनि हाबाफारिफोराव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायनि थाखाय आङो बे समाव बिथांमोननिसिम बिरगोस्रि हारिमु आफादनि जानानै साबायखर बावहरबाय माबाफोर जुदि जोंनि सिबिनायाव
जोंनि बरायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आरो जोंखौ बिथांमोना जाहाथे गावसोरनि फंबाय बिनानावफोर साननानै गावसोरनिनो सासे होननानै साननानै जाहाथे गोरोन्थि सानलाया आरो गोरोन्थि सानाब्लासिनो जाहाथे मोजाङै बोसोन होलायो बेखौ मिजिंथिबाय आरो मिजिंथिनानै साफ्रोमबो गरेस्वर हालामनि बर' रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसेनो जोंनि बिरगोस्रि हारिमु आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोन जोंनि बानजाय आफादनि दालाय आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोन बिरगोस्रि हारिमु आफादनि लाइफ मेम्बारफोर बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावनानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बिथांमोननो इसोरा जाहाथे बिथांमोनखौ जिउ गोलाव खालामो बेखौनो आर'ज खालामबाय गोजोन्थों। जोबोर गोजोननाय जादों जोंनि जायनाखि हाबाफारि सानथामनि हाबाफारि बिरगोस्रि हारिमु आफादनि रुपाथि मायथाइनि लोब्बा लाखिनानै खुंनाय बेयाव रायजोफोरनि जायनाखि हेफाजाब बा गुबुन गुबुन जोंनि मावथिफोरनि हेफाजाब बे हेफाजाबखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननि थाखाय आंनि बैसागु बोथोरनि गोथार बुब्लियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरदों। जोंनि थांनाय 3 अक्ट'निफ्राय फिरफिला दैखांनायखौ जागायजेननायनिफ्राय जेसेबांनाखि गेलेनाय बादायलायनाय आरो सावगारि बादायलायनाय बेनिफ्राय थुनलाइयारि बादायलायनाय बायदि मोसानाय बादायलायनाय बे बादायलायनायफोरा मोजाङै मोजां जाफुंदों। थेवबो जोंनि बेनि गेजेरावनो बोथोरा एसे जोंखौ दिगदार होदोंब्लाबो जोंनि बेनि गेजेरावबो रायजोनि थुलुंगा बे थुलुंगायावहा जोंनि हाबाफारिफोरा मोजाङै जाफुंदों। मैया जोंनिया हारिमु बिलिफाङावहा जोंनि आसामनि बर'फोरनि बयनिख्रुइबो अनजालु खनगिरि बेयाव फैनानैहा जोंनिया मेथाइ खननानै थांबाय इलिसा बर'आ आरो बेयावहा जोंनि जायगानिनो जेसेबांनाखि खनगिरि दंमोन बिथांमोनखौबो हांख्रायना लाबोनानै बिथांमोननि जानाखि रोंगौथि बे रोंगौथिखौ दिन्थिनायनि खाबु होनाय जादोंमोन। एसे जोंखौ बोथोरा दिगदार होदों थेवबो बिथांमोननि जिनिखि रोंनाय बे रोंनायखौ रायजोफोरनि गेजेराव खननानैहा गोजोनग्लाय होदों आरो रायजोफोरनि हेफाजाब मोनदों। बे मोजाङै हाबा जाला आरो दिनै नोंथांमोना बयबो नुनो मोनदों जे जोंनि जानाखि गेवलां बैसागु मोसानाय बे गेवलां मोसानायाव रायजोफोरा फैदों फालो फालो फैदों हेफाजाब होदों आरो जोंनि मोसानायफोरा गोजोनैनो मोजां रंजा बाजा मोसादों। आरो बेयावहा गोजोनथाव बाथ्रा मा जोंनि बारग' बड'लेण्डनि एगजिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' आरो बावैसो सायख'जानाय जेनाखि रायजो सभानि MP प्रमद बर'आ नुजाथिफैदों आरो बे नुजाथिफैनायाव जोंनि रायजो राजाफोरा गोजोननाय मोन्दों। जायफोरा जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंनायावहा थाखा फैसा होनानै मदद होदों बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों आरो जायफोरा बे हारिमु आफादखौ गायसननानै बेसेबा सातजालानि गेजेरजों बेखौहा दिनै 25 बोसोर सासे सेंग्रा बा सेंग्रि सिख्ला महरै लाइमोन महरै फसंथिनो हादों। बेयावहा बेसेबा सातजालानि गेजेरजों जोङो हाबा मावनो गोनां जादों। बे हाबा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो इयुनावबो बयबो जाहाथे जोंनि बे गरेस्वर हालामनि बर'फोरखौ खौसेथि खालामनो थाखाय बेनि हारिमुखौ जोंनि बर' हारिमुखौ जौगाहोनो थाखाय बयबो मोनसे दाजाबथाय आखुथाय लानानैहा जोंनि सहायलायनाय आखुथाय लानानै खौसेथि आखुथाय लानानै आखाइजों आखाइ हमलायनानै बयबो आवगायबोनांगोन। होमबासो जोङो जोंनि बे हालामाव थानाय जोंनि बे बर'फोर बे बर'फोरखौ मोनसे गोख्रों हारि हिसाबै बा गोसो खौसेथिनि हारि हिसाबै जोङो दैखांनो हागोन बेखौनो आं मिजिंथिदों खावलायदों। आङो उथिबोनाय जायफोर लाइमोनफोर गाज्रि आखुथायफोरखौ गारनानै मोजां आखुथाय लानांगौ फरायनो लेखा फरायनायाव गोसो होनांगौ रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनायाव गोसो होनांगौ। रांखान्थि बिथिङासो जोंनि समाजनि जेनाखि हारिमु बे हारिमुखौ जौगाहोनायाव हेफाजाब होयो। खारन हारिमु गैयाब्ला जोंनि हारिया थांनानै थानो हाया। हारिमुवा जोंखौ सिनायथि होयो। बेखायनो हारिमुखौ फोथांनो थाखाय जोंनि रांखान्थि बिथिंखौ जोङो जौगाहोनांगोन आरो बे जौगाहोनायनि थाखाय गाहाय बिथिङा जादों जोंना सोलोंथाइ नांगोन। सोलोंथाइखौ जों लानांगोन। सोलोंथाइखौ लानायनि गेजेरजों जोंखौ गावखौ कालसार हारि हिसाबै दानो हानांगोन मानसि हिसाबै दानो हानांगोन आखल आखुथायखौ दानो हानांगोन
आरो जोंनि जेसेबांनाखि गाज्रि आखुथाय दङ बेखौ फोसाबनायनि गेजेरजों गाज्रि आखुथायखौ गारनानैहा जों मोनसे गोग्गो हारि हिसाबै गसंथिनो थाखाय बे आबादनि बिथिङाव जाथों, रांखान्थिनि बिथिङाव जाथों, सोलोंथाइनि बिथिङाव जाथों, हारिमुनि बिथिङाव जाथों, राव थुनलाइनि बिथिङावनो जाथों, गासैबो बिथिङाव जाहाथे दावगालांनो हायो बेखौनो आं मिजिंथिदों आरो बयबो आवगायबोगोन आरो आनान गसाइनि सेराव आङो बयनिबो मोजांनि थाखाय बे बैसागो बोथोरनि गोथार बुब्लियाव आङो आर'ज गाबदों आरो मोजां हामलायदों। गोजोन्थों।